Hello guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय खनसेबाव फिन बराय हरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनै आं एसे बेलेग जायगायाव दंफैयो आरोना। नोंथांमोना नुनो हाखादों आंनि बेकग्राउन्डखौ नै। नोंथांमोना नायनो हागोन आंनि बेकग्राउन्डआव आं माने मिस्टार बाफेल'सखौ लोगोआव नुफैदों आरोना। नै बियो मिस्टार बाफेल'स जों आगोलनि उन्दैनि लोगो। आंखौ सिनायला खोमा ओंखायनो एसे गिदिर बुस्थुआ। ओमफ्राय नै नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै एकदमबारे मैसो गोजा आरोना। स' गाइस नै जोंनो दादाया गाइखेर होबाय आरोना मैसोनि गाइखेर। ओमफ्राय नै नोंथांमोना नायनो हागोन नै मैसोनि गाइखेरखौ दिनै फार्स्ट टाइम लोंदों। मोसौनिखौ बुहुद लोंफेरबाय ओमफ्राय खिन्थु दिनै मैसोनि गाइखेर लोंदों आरोना। नै आंजों लोगोसे दं डिएन ब्र'। ओमफ्राय ब्र'आ मैसोनि गाइखेरखौ लोंबाय नालाय नै जोंनिया दोनदो माने दासो आधा जादों जोंना ब्लगा। नोंथांमोनजों दिनै आं दोंफाबाय थायो भिडिअ'आव नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था। आं थोंजों जाबायानो जोङो होमबाबो जों माने पुरा एक्साइटेड जाना दं। वाटारफल थांथारगोन ना ब्र' थांथारगोन पुरा दिनै पुरा जों माने इदि होननाय खोनादों बेयाव फैबाबो रावबो वाटारफलखौ मिथिया इदि होननाय खोनादों माने थांफेराखैना आरो। ओमफ्राय दा जोङो लकेलनि जोङो सानैसो हेल्प खालामगासिनो जों दा दिनै थांगोन। नोंथांमोना नुथारगोन पुरा ब्र' ओमफ्राय मैसोनि गाइखेरखौ दा टेस्ट खालामना खोन्था माबायदि। माने मोसौनि बायदि आरो खिन्थु माबा मोनसे फ्लेभार दं खोमा बेलेग फिल मोनदों ना एसे बेलेग फ्लेभार मोनदों एसे बेलेग आरो गथासिन पुरा पियर आरोना दै सै लगायनाय गैया। स' नोंथांमोना नायलांबाय था नै गाइखेरखौ लोंग्रोनि। ओइनो मैदेर मासे फैदो। So guys आं भिडिअ खालाम उनाव थालांबाय। ओमफ्राय दा बिसोरजों थांबा बिनो जों दैमायाव थाबायगासिनो। बे दैमा ओमफ्राय बे दैमा आरो ओमफ्राय दा दैया गैथ'आ इयाव ओइयावल' गेजेरखिनियावल' दोङो। ओमफ्राय अखा हाबा बुरजा जायो खोमा दैया। थांगासिनो ससेयावनो मेंबाय। ससेयावनो मेंबायलै ओंखाम सोंखाम जाबाखैना इनारजि गैया मोनलायदो। ओमफ्राय नै आंजों हिमांसु ब्र' दोङो। हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। माबायदि मोनदों ब्र'? फैनायाथ' बुहुत मोजां मोनदों खिन्थु जायगानि नेचारखौ नायनानै पुरा जस आरो थारमाने पुरा जस मेंदोंबाबो पुरा जस। दिनै थांथारगोनानो माने दिनै थारमाने मोनसे वाटारफलखौ बुहुदानो मिथिया जोंबो मिथिबाबो थांफेरनो मोनाखै। दा जोंयाव ट्राइ खालामगोन लोगोफोर। भिडिअ'ल' जोबजासिम था नोंथांमोना। जों दा भुटान बर्डाराव दोङो। ओमफ्राय भुटान बर्डारखौबो बारलांनांगोन आरो होमबासो मोनगोन। दासो आथा जाबायना जायाखै? आथा जाबाय आरो आथा दंबावो। मथा मथि 4 किल'मिटारसो जागोन आरो जायगाया। बारा गैला दिनै आङो आरोनाखौ होनाखै आरो माने नोंथांमोना कमप्लेन होबाय दंना ओंखायनो आं दिनै आरोनाखौ होनाखै। माने जोंनिया रायलायबाय थानाय जायोना ओंखायनो जालाङो आरो बिदिनो ओंखारलांबाय थायो पटनो। थेवबो आं दिनै कन्ट्रल खालामगासिनो खुगाखौ। हाग्रा गेजेराव हाबलायबाय। दैमा बारनाय हाग्रा गेजेर बेखौनो मोनबाय थादों आरोना। आरोना होनफ्लांलायबाय सरि। गाइस नोंथांमोना नै भिउखौ नायनानै ला नै जोमै नांलायनाय हाजो।
guys मोनहैहां मोनहैथारसिगोन दंबावो पुरा जससो थाबायगासिनो मेंबाबो मेंला गैला मोनसिगोन नालाय मेंनाया जोबहां जाबायानो नै गाइस नोंथांमोना भुटाननि थाम्फै नुफेराखैबा नै पुरा जोंनि थाम्फैनिफ्राय बेलेगसिन आरोना भुटाननि थाम्फैयो भुटानिस थाम्फै बेदर गोरान जाना देरनाय नै नायलाय So guys, gua थांगासिनो खिन्थु जायगाखौ मोनाखै दाबो बेसे गोजान दंबावो मिथिला आरो थांगासिनो पुरा दिनै बेलेग आरो फिलानो माने लाइफआव फार्स्ट टाइम बिदि ट्रेकिं हाग्रा गेजेर हाबफेराखै मालाबाबो दिनै हाबबाय आरो फार्स्ट टाइम ओंखामबो जालायाखै दिनै जोङो ट्रेकिं खालामदो थ' गाइस होमबाथ' आगोलाव लोगो मोनलायगोन जोङो Hey guys, जार जायगा मोनबाय guys दिनैनि ब्लगा पुरा धामाका आरोना नोंथांमोना साउन्डखौ बारा खोनायाखैबो जानो हागौ दै नुवाखै दै बेसे दै दङो गया हिट पुरा मेंनाय सेंनाय गैखाया जाखायो guys बया लेवार दं आरोना बया गिदिर लेवार दं माथाम माब्रैसो बाखांबाय दानि जों दैमा फिसा माने दै बोहैबोनाय दं आरोना बिथिं थाबायगासिनो ओमफ्राय बया फिस्ला जाना दं अन्थाइआ अखा हादोंमोन ना थांगासिनो आरोना नोंथांमोननो देखायथारगोन जोङो दिनै हारमानि थारा एसेसो फैबाय माने थांथारगोनानो गाइस जायगाया देनजार खोमसि बया सिङाव मोनफैबाय जोङो बया मेंबाय देनजार खोमसि जायगाया नै पुरा दिनैखा So guys, नै केमेरा मोजाङै नुवाखैबो जानो हागौ नोंथांमोना ओइनो आं जुम खालामना देखायदो ओइनो गामिफोरखौ नुजोबो आरो ना इनिफ्राय नै जों बेसे सायाव दं नाय नोंथांमोना नै पुरा नुजोबखायो आं जुम खालामना देखायदो दा आं जि मेगनजों भिउ नुदो बया साफासिन नुदो आरो ना केमेरानिख्रुइ गाइस गुसु मोनलायदो बया हिटनि एयार कन्डिशनार पुरा नेचारेल एयार कन्डिशनार गाइस जायगाखौ मोनथ'वाखै नै बेखौबो बारबावनांगौ नोंथांमोना खोनायाखैबो जानो हागौ बया दावराव दैनि बारनि So guys, बारा गोजान गैला मोनथारनोसै मेंजोब्बाय फुङावबो जेबो जाबाखैमोन ना ओमफ्राय बया मेंदो ओंखाम सोंखाम उखैजोब्बाय खोमसि जायगा आरोना नेटवर्क जेबो नाङा नोंथांमोना जुदि फैयोबाथाय ग्रुप बानायना फै हारसिं फैना सासे सानै बिदिजों फैना ग्रुप बानायना फै नङाबा आन्दायगोन ओमफ्राय जुदि फैयोबाथाय नोंथांमोना लकेल सोरखौबा सिनाखि खालामना ला ओमफ्राय बिसोरजों फै माने जायगाया बिराद देन्जार आन्दायलि गोजा स' नोंथांमोना नायलांबाय था मेंबाय
So guys, नै आरो गाखोबावलायबाय दै थाबायगासिनो नै दै नायनो हागोन नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन लामाखौ माबायदि नै बे सिङाव बिथिं गोलैलांनांगौबा सेसखा डेन्जार लामा नै नोंथांमोना नै आरो गाहायाव थांबावनांगौ So guys, finally 6-7 kilometer थाबाय फैनानै जों मोनमारबाय आरोना जायगाखौ नै नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोननो देखायगासिनो So guys, नोंथांमोनाथ' साउन्डखौ खोनाखादों माबायदि दानिया नोंथांमोना नाय 1, 2, 3 नै guys वाटारफला नै बया हिटनांदोंमोन फैनानै डेन्जार हिटखा नै नोंथांमोन जोंनो फार्स्ट मोनफैदों आरोना माने बेलेगा भिडिअ बानायाखैमोन इयाव जोंनो फार्स्ट 6-7 किल'मिटार हाजो गाखोनानै नोंथांमोननि सेराव फाइनालि वाटारफलखौ जों मोनफैबाय आरोना नोंथांमोना नायबाय थानै बरिया फैनाय टाइमफ्रा मेंदोंमोन जिउ जायगाखौ मोननो बिराद खुसि आरो थामाम बया हिट ओरैहाय थान्दानो दैया बया सायो बया सानिफ्राय गोलैनाय ना बया सायो दैया बया हिट Kakak kompi juga. Hey guys. Kita sama. Kompi juga banyak kayaknya. So guys, dari जोङो दा वाटारफलनि साथिं थांगोन आरोना साथिं वाटारफलनि साथिं थांगोन आरोना गाइस साथिं नोंथांमोना नायलांबाय दा जोंनो दुबाबाय दा थांगासिनो तामाम गोदांबाय गाइस डेन्जारखा लामाया आरो नै लामाखौ नोंथांमोना नायनांगोन बेसे फिसा नै गाइस लामाखौ नाय माबायदि बिथिं थांबागोन आरो जों माने बिसिम फैथारबाय माने नायथारगोन आरो डेन्जार लामा गाइस गोलैलांबाय सेसखा लामाया डेन्जार डेन्जार लामा नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो डेन्जार जायगा देखायगासिनो जों दिनै गाइस तामाम बया डेन्जारेस लामा लाइफआव फार्स्ट टाइम इमान गोजानाव लागि गिदिर हाजो गाखो गिदिर मोनफैबाय गाइस नोंथांमोना नायनांगोन नै वाटारफलनि स्टार्टिंआ नै बेनिफ्राय गोलैलांदों नै दहायनिहायनो गाहाया बेनिफ्राय गोलैलांदों जों बारायावनि सिगांसिम सिगाङाव थांबावनि नै गाइस बेफोरबायदि नुनो मोनगोन नोंथांमोना नै गाइस वाटारफलनि स्टार्टिंआ नैनिफ्रायनो गोलैलाङो आरोना नोंथांमोना नायनांगोन नै देहा बेसे स्पिड गाइस उथाया डेन्जार सिख्ला नोंथांमोना जेसांनो सायाव लासि थांबावनो जेसां सायाव लासि थांनो हायो बेवहायनो गोदोरसिन मोनलांबाय थागोन आरो सायाव दंबावो वाटारफल मोनसे नायनो नामा नोंथांमोना नायनो होननानै नेबाय दंमोनब्ला नाय गाइस आरोबाव फाइनालि गाइस आरोबाव दैजिमा वाटारफल गाइस नोंथांमोना दाख्लैनि दैजिमाखौ फिसाखौ नुदोंमोन एबारनिया डेन्जारसिन नोंथांमोना आनएक्सप्लर्ड प्लेस देखायदों mobil kena umnala, bayar kopi tuh,
guys, जेरैबायदि लामा खिथाबायदो नै नाय गोलैलांबा सेस जानो सिगाङावनि थाबाय ओइथिंबो नाय guys नै Hey guys, on there. Guys, just have to catch standard color elam ya. नोंथांमोना जुदि फैयोबाथाय साबधानै थादे जुदि लांबा सेस का सावधानी घटी तो दुर्घटना घटी नहीं आपकी एक लापरवाही का नतीजा बहुत भारी पड़ सकता है So guys, today ini video ke mwngn ओमफ्राय गोजांनानै एन्डिं खालामनाय जायाखैमोन आरोना बया मेंदो ओमफ्राय जों दा आं नोंसोरनो मोनसे भिडिअ देखायदोंमोन जायफोरा आंनि पुराना भिडिअ नायो इसोरो मिथिगोन मोनसे भिडिअ देखायदोंमोन इ टाइमाव इयाव दै गैयामोन आरो ओमफ्राय दा दै जाबाय ओमफ्राय जों इयाव मोनफैबाय ओमफ्राय दहायनि भिडिअआव होनखाबाय आङो माने मेंदो ओमफ्राय गोजांदो ओंखायनो एन्डिं खालामनो हायाखै ओमफ्राय जोङो दा नैयाव मोनफैबाय आरोना जेराव बिराद पाब्लिकफोर फैयो बे जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन खनसे स' गाइस बे जायगाया मा होनो बाक्सायाव दं माने दैजिमा होनो आरोना बे जायगाया ओमफ्राय नोंथांमोना वाटारफलखौ नायनोबाथाय बिनिफ्राय थांबावनांगौ बै हाजोखौ गाखोनांगोन आरो नोंथांमोना जुदि वाटारफलखौ नायनोबाथाय बिसिम फैनोबा इजि आरो नोंथांमोना एनि टाइम फैनो हागोन बिथिं फैनो इजि खिन्थु वाटारफलसिम गाखोनो खस्थ' जागोन आरो जोंजों सानैसो माने बेनिनो लकेल जोंखौ जाय दिनैनि वाटारफलसिम थांनायाव जोंखौ गाइड खालामदो आरो बया हेल्प खालामदो बिथांमोना ओमफ्राय जों बिथांमोनखौ देखायनि नै सान्दुङा एसे माबा जाबाय प्रब्लेम जाबाय नै बिथां बिबो सासे ओमफ्राय बैथिं सासे दङ नामफोरखौ खोन्थाना नाम नोजोर बर' ओमफ्राय ब्र' ओमफ्राय जायगानि नामखौ खोन्था नोंसोरो माने जायफोर फैनो गोसो DWIJIMA पानबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जोङो जि जायगायाव थांदो माने वाटारफलाव बेयाव एसे खस्थ' जागोन आरो एसे माने बुहुत खस्थ' जागोन जोंबो बिराद खस्थ'जोंसो मोनहैदो नै ब्र'आबो बया मेंबाय दिनै बुरा वाटारफलाव थांदोंमोन ना गाइस ओंखाम जायाखै दा हर फैदो जों मा बुंनो नोंथांमोन जायगा खस्थ' खालामदो जोङो ब्र'खौ सापर्ट होबाय थादो गाइस सापर्ट नोंथांमोनाबो ना मा होनो एसे सापर्ट होलांबाय था ओमफ्राय आंनिया 2K जाथारसिगोन आरो गाइस नोंथांमोना थाबैनो खालामना होथारदो 2Kखौ बे भिडिअआव 2K जागोन होननानै आसा थाबाय नोंथांमोननिसिम स' प्लिज सापर्ट स' गाइस बिउटिफुल माने समायना जायगानिफ्राय दिनै भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोना सापर्ट होलांबाय था बेबायदिनो मोजां भिडिअ जायगाफोर नुलांबाय थागोन आं देखायलांबाय थागोन नोंथांमोनाबो सापर्ट होलांबाय था बेनि थाखाय टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय